बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांनो हमदों। आसामाव दैबानाजों थांनाय 24 घन्टायाव आरोबाव 4 सुबुंनि जिउ गोमायो। बे 4 सुबुंनि गेजेराव सानैया उन्दै गथ'सा। थांनाय 24 घन्टायाव 4 जिउ खहा जानायजों आसामाव दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया 721 सिम मोनहैबाय। 4 जिउ खहा जानाय सुबुंफोरा बरपेटा जिल्लानि सासे, काछार जिल्लानि सासे, दरं जिल्लानि सासे आरो गलाघाट जिल्लानि सासे। भारत हादराव थाबैनो गं-5 हादरसा सोरजिनायनि थांखि नामा? कर्नाटकनि मन्त्रि उमेश कात्तिया फोरमायनाय बादिब्ला हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फैगौ 2024 मायथाइनि उनाव भारत हादराव गं-5 हादरसा सोरजिनो थांखि लाबाय। मन्त्रि उमेश कात्तिया फोरमायनाय बादिब्ला 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि उनावनो गोदान हादरसा सोरजिबावनाय थांखिखौ फोसावनो हासिगौ। मन्त्रि उमेश कात्तिया फोरमायबावोदि महाराष्ट्रआव दर 3, कर्नाटकआव दर 2 आरो उत्तर प्रदेशआव दर 4 गोदान हादरसा सोरजिनो जागोन। मन्त्रि उमेश कात्तिया फोरमायबावोदि महाराष्ट्रआव दर 3, कर्नाटकआव दर 2 आरो उत्तर प्रदेशआव दर 4 गोदान हादरसा सोरजिनाय जागोन। नाथाय दुखुनांथाव जोंनि आसाम रायजोआव गोदान हादरसा सोरजिनाय गैया थांखि। बर'फोरनि गोलाव बोसोरनि सिमां आलादा रायजो बड'लेण्डनि सिमाङा बे खेबावबो सिमाङैनो थालांसिगोनखौ नुहुरो। बर'नि फिसा नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 देरहानाया रोखा जाबाय। मैयानिफ्रायनो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दंमोन नबजित नार्जारिनि देरहानाया। नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 नि ट्रफिजों लोगोसे 5 लाख रांनि चेक मोननो हायो। दिनै मोनाबिलियाव एपिसडआ टेलिकास्ट जानायनि सिगाङावनो नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 नि विनार जानो हानाया रोखा जाबाय। गावनि साबसिन आरो आलादा मोसानायजों बयनिबो गोसोखौ बोनो हानाय नबजित नार्जारिया बर' रायजो राजाफोरनि अननायाव देरहानो हाबाय। बिथांनि देरहानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव। नबजित नार्जारिया विनार आरो आपुन पेगुआ सेथि रानार आप आरो आथियाश्रीया नैथि रानार आप जानो हायो। आसाम नाङै दैबानाजों गोबां न'-बां, धोन सम्पति, जिब-जुनार आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय। दासिमबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सुबुंफोरा न'-बां लोमसावनायनि जाउनाव राहाबादायाव थाहैनो गोनां जानानै दं। आसामनि बेबायदि खैफोदनि समाव उदालगुरि बियाबनि MLA थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा CM रिलिफ फान्डआव 4 लाख रां अनसुंथाइ होदों। बे रांनि चेकखौ गबिन्द बसुमतारी बिथाङा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखायाव गथायो। मख'नो गोनांदि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे MLA भुपेन बर' बिथाङा CM रिलिफ फान्डआव 1 लाख रांनि अनसुंथाइखौ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखायाव गथायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुङा बिसि-फिसा गासैखौबो गोबौ हाथियारजों गाग्लोबना जखम खालामना गावनि जिउखौ फोजोबना लायो। बाक्सा जिल्ला मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बेलावरि फोथार बामोनपारा गामिनि चन्दन दास मुंनि सासे सुबुङा नखरनि बिसि-फिसा गासैखौबो गाग्लोबना जखम खालामो आरो गावनि जिउखौ फोजोबना लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला चन्दन दासआ गावनि बिसि रुपाली मदाहि, फिसाज्ला जीवन कुमार मदाहि आरो फिसाजो कृपामणि मदाहिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना जखम खालामो आरो उनाव गावनि जिउखौ फोजोबना लायो। जखम जानाय नखरनि सुबुंफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय GMCHआव थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि स्टेडियामाव खुंजानाय हिर' जुनियर आन्डार 17 वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव आसामनि जोलुर हान्जाया हारियाना हान्जानि हेंथायै गेलेनायाव हारियाना हान्जानि आखायाव 6-2 गलाव जेनो। आसामनि हान्जाया गल सोनो हानाय बे गल 2खौ बर'नि फिसा क'क्राझार जिल्ला टिपकाइ पर्बतजरा दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय सागरफेना गामिनि आजुलि ब्रह्मआ सोनो हायो। बर'नि फिसा आजुलि ब्रह्मआ गल 2 सोनो हादोंब्लाबो आसामनि हान्जाया हारियाना हान्जानि आखायाव 6-2 गलाव जेननो गोनां जायो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो आसामनि हान्जाया पन्डिचारी हान्जानि हेंथायै गेलेनायाव बर'नि फिसा आजुलि ब्रह्मआ 4 गल सोनो हानानै प्लेयार अफ दा मेच बिमुंखौ मोननो हाखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।